Good morning बयनिसिमबो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दायो आंना बोराया बन सिननो नागिरदों मानो होनबा जोंहाथ' अमा दं नालाय बोरायजों आंजों ओमफ्राय अमानि आदार संनो थाखाय बनथ' नांगोन बिनि थाखायनो बोराया बन गोरानखौ माने बे औवा गोरानखौ सिननो नागिरदों आरो ओमफ्रायो नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ आंनि बायदि मावथि बोराय मोनगोन ना सोरबा ना ओमफ्राय अमायाबो अखा दोमैनायखाय एकदमबारे सिरि सिरिथार नङाबा अमा मालिकखौ नुबानो अमाया जि गाबखायो अमा बेफारिया मानो फैदिया आया इदिसो सिननानै दोनहरबाय नोङो आं बैयावसो लांगोन होनना सानदोंमोन दानस'नाल' दोनगोन ओमफ्राय इदिनो खामगोन आरो इयो इदि दानस' दोनबा अ नांगौबाल' सिनगोन ओमफ्राय बै दोनग्रायाव जायगा जायैनिसो सिनबाय आरो नोंना बोरैबा बुथेथे नुथारदों आंखो ओंखाम जाथ'गोन ना जाथ'आ फैदो होमबालाय मावथि आंनि बायदि मावथि बोराय सोर दङ खानायाबो हास'नानै गुसुं जाबाय नालाय ओमफ्राय इथिं दा लाबनो नागिरबाय थायो फैथारा फैदो ओंखाम जानोसै दा मावबाय था अमानि थाखाय माने अमानि आदार संनो माबायाव बाहेराव अदाबावसो सङो नालाय ओमफ्राय औवा गोरानखौ सिनखावना दोनदों आरो मेल्ला दंबावो ना औवा गोरानफोरा मेल्ला दंबावो नै इथिंजा ओमफ्राय मालाबा सोरखौबा लेंहरनानै आगैमोनखौ लेंहरनानै दाननांसिगोन अमानि आदार संनो अमाखौबो बांद्राय गोबाव गैला र' फाननोसै ना ओमफ्राय दायो नै जोङो दा बेलासिनि मादैया माने फन खालामदोंमोन आरोना जोंखौ ओमफ्रायो इसा मालाय एकदम आगोथियानो फिथा जादोंनो ओमफ्राय जोंखौबो फन खालामनानै लेंहरदों फिथा जानो फै होननानै मागोआनो जानो आरो साननै सानथाम दंबावो ना ओमफ्राय एडभान्स मागो आरोना मा होनो फिथा जानो लेंहरदों जोंखौ ओमफ्राय लेंहरनायावथ' आरो जानो थाङालासिनो माने थाङालासिनो थानाय बेथ' जानो हाखाया थांखागोनानो बिनि थाखायनो आं दायो नै एसे खानाय आरि हगासिनो आंनि बोरायबो थांगोन आंबो थांगोन जों थाङियानो गैखायाना थांनायानोखा जेरावबो ओमफ्राय गोजानफोरावबो बेरायनो थांनो हाला नालाय मालायफोरा मालाय गवा थांगासिनो आंबो बिराद थांनो गोसो गवा माने लाइफआव खनसेबाबो थांनानैसो गारगोन आङो माने ओरैबायदि थांनो गोसोखा आंनि माने सिमांनि जायगा आरोना गवाया ओमफ्राय बोराया लांगोन ना लाङाथाय आंथ' गोसोजों बिराद थांनो लुगैयो लांना लाङा फैलाय फैलाय टपिकखौ उनाव गानबाय था बुंनानै होनाय मालाय मानसिफोरा जा गवा थांगासिनो ओमफ्राय आंबोथ' गवा थांनो लुगैनोथ' मिथिखागौ आंनि सिमांनि जायगायाव बियो बिरादनो गोसो आंबो थांनो ओमफ्राय नों लांगोन ना लाङा आंखौ एक्चुअलि आं नोंखौ बांद्राय माने थांथारगोन होनना बुंनो हाया मानो होनबा थाखा फैसाबोथ' थानांबायना थांनो लुगैबाबो ओंखायनो बांद्राय जर होनो हाया बोरायखौबो उनाव थांसिगोन आरो जोङो थेवबो थांथारगोन आरो ना लाइफआव खनसेबाबो बोरायबाबो बुरिबाबो थांथारगोन आरो ना थांथारगोन ना थांथारा दा नायनोसै मा जायो थांनोलाय गोसो आरो दायो जोङो थांसै फिथा जानो जाबाय आंना नोंना जाबाय जायाखै आंनो दा सुइटार ओमफ्राय गोलैबायहाय टपि गानना लानोसै थान्दा ओमफ्राय सुइटारा जाबाय ना नोंना हा आंनाबो जाबाय एकदम थुङाया फैजोब्बाय
ओमफ्राय नै दायो जोङो मादैमोननि न' मोनफैबाय फिथा जानो फैनो होननाया अर सायगासिनो पुरा खामसालियावनो अर लगायबाय आरो ओमफ्राय अखाबो हाबाय द्राम द्रामनो दिनैसो हादोंना बिराद गोबावनि उनाव ओमफ्राय आंना बोराया आगै मथ'खौ लायनो थांदो आरोना फिथा जानो मादैमोननाव बेयाव फैगोन दा इसोरबो माबा दाउ खामनाय मोदोमखौ ओमफ्रायो लाइनबो थांबावबायसो एकदम खोमसि खोमलावखाथार ओमफ्राय दा आंना बोराया आगै मथ'खौ लायनो थांदो ओमफ्राय जमानो लोंसै आरो साखो ओइनो बेदेरगोन इयो अरखे थांदोंमोन ओमफ्राय मा होनदोंमोन आं बावगारबाय थावनि फिथा मागो नङाबाबो मागोनि होनबाय नालाय मागोआ साननै सानथाम दंबावो मागोनि बोथोरा फैबाय नालाय मालाय बाबुखौसो सिख्लाफोरा कमेन्टआव नागिरहरबाय थायोलै जाना होगोनलै आयौ गैला नै फिथाया जाजोब्बायबो नांबावगौ नामा फिथा हो नांलानो ओंखाम जानो हानाय नङाना ओमफ्राय लाइनबो गैया ओमफ्राय अखाबो हाबाय नै खोमसि खोमलावनो अर सायबावनोसै होबावनोसो नागिरदोंमोन इयो साखो सिनिखौ अ सात जादो साया सात जादो नङा आं सिनिखौ होबाव सिनिया गोदैद्राय जादो होननाय सा दंना गैलाबा नायनो र' साखो आं ओइ सायानो इसेल'सै इसेल' सायानो गैया थालायावल' दङ ओइ दङ नोंहा नैयाव होना दोनबानो गुदुं जागोनथ' नोंहा आरो नैयाव होना दोनबानो खांलाय नाङा बेदरखौ इयाव होना दोनबानो गुदुं जागोन नो होमबा